अरे बाबा नों सरकारावनो फैखाला मा रावजों नोङो बे खोथाखौ बुंलांनो हाखो बेखौ एसे लाजिनो सोलों प्रमद नोंनि हिनजावखौ दख'ना गाननो सोलों एटु हल राज्य सिलेक्शन करिब जे 26 कार सरकार हबो बीजेपीर हबो ना बीपीएफर हबो ना यूपीपीएलर हबो আজি यूपीपीएल আছে বুলি যে এটো মই চালো কাগজখন তেওঁলোকে যি কোনো স্কিমৰ পেমেন্টটো 26 দিব মানে 26 27 ৰ পেমেন্ট কৰিব কেনেকৈ কৰিব মানুহক কি ইমান বুৰ্বক বুলি ভাবিছে নেকি বিটিসি যিখিনি বখাবখ কৰে মানে 26 টা জনগোষ্ঠী ইমান বেঙৰা বুলি ভাবিছে নেকি তেওঁলোকে जों लाजियो प्रमद बर' बायदि सासे नंखाय व्यक्तिखौ जों लाजि प्रमद बर' बिथांबा सोलिफु समनि बिटिसिनि सासे मुरबी बा बिटिआरनि मुरबी बिथां प्रमद बर'आ बे गफुर हालामनि बरफुख्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव बिथाङा बिसायख'थि मेल फोसावदिंनो फैदोंमोन बै समावहाय बिथाङा गोदानै फिथा हास'दों आरो बिथाङा मा होननानै बुंदों जोङो नेक्स्ट फाइनान्शियल इयाराव 50 लाख नैबे गंनै फरायसालिनि बिल्डिंखौ लुफुंनो थाखाय जोङो अनसुंथाइ हरगोन होननानै बुंदों नाथाय आं कुइसन खालामनो सानो प्रमद बर' नों एगेन सरकाराव फैबावगोन ना नों सरकाराव फैबावगोनबासो नोङो बै जितु नोंथाङा बै माइदांस्रि स्कुलाव होलांनाय बे फिथा हास'नाय बिनि खामानिखौ मावनो हागोन नों दिनै सरकारावनो फैला नोङो जेबो नोंनि प्रमद ना कलिता ना बर्मन ना पारुवेल बरालि बेखौ मोनथिलानो नों एगेन गैलानो मा गोसोजों नों थगायनो हाखो बे गफुरनि जाम्बा जाम्बि बर'फोरखौ हो मा होननानै गोदानै फिथा हास'खो नों बुंदों नोंनि भिडिअखौ नों दाबो नाय रायजो राजाफोर बे भिडिअखौ खोनासं नेक्स्ट फाइनान्शियल इयाराव बिथाङा 50 लाख हरगोननो खोनासंदो नाथाय फरायसालिनि थासारिखौ नुनानै आं फैबाय थानाय फाइनान्शियल इयाराव जोंनि जे फाइनान्शियल बोसोर जागोन बेवहाय एमई आरो मा होनो हाई स्कुल मोननैनो 50 लाख हरगोन जाहाथे मोजां न' लुनानै लानो हायो आरो फरायसाफोरनो मोजां थासारियाव सोलोंथाइखौ होनो हायो आङो नोंथांमोन बयनोबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों जे जोबोद असमियाव जराजिरनाव होननानै बुङो मोनसे गाज्रि थासारियावबो जोंनि फोरोंगिरिफोरा गोसोखौ हमथानानै फोरोंबाय थानाय आरो बिनि रायजो राजाफ्राबो सापर्ट होनायनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना दोननायाव नोंथांमोननि बिहोमाया अरायसम जोंनि जारिमिनाव लिरजागोन आरो बेखौनो बुंनानै बयनिसिमबो साबायखर बावनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों संखांबायना नोंथांमोना अब्ला खोनासंखांबायब्ला दिनै बिटिसि सरकारा 5 बोसोर जोब्बाय 6टा जितु बिथांमोननि एसेम्बलि बे जोबजोब्बाय अब्ला मालानो बेयो फैबाय थानाय फाइनान्शियल इयारावनो दैट मीन्स इउपिएलआ सरकाराव फैखांनायनि उनावहाय बै माइदांस्रि स्कुलनि माखासे फरायसालि बिल्डिंफोरखौ स्कुलनि न'फोरखौ लुफुंना होसिगोननो 50 लाख होनानै दैट मीन्स बे मा होननानै बे बर' जाम्बा जाम्बि बिमा बिफाफोरखौ थगायनो सानखो जोंनाथ' माखासे गोरों गोराफ्रा थाइसे थाइनै मोनबाय बेजों ओरै बुंबाबो थोरै बुंबाबो थाफाबाय किन्तु जाम्बा जाम्बि न'खरफोरासो बे फरायसालियाव फोरोंदोंना गथ'फोरखौ गावनि खबसे ओंखामखौ फिसाफोरनि मुङाव फरायनायनि मुङाव होनानै नाथाय बेखौबो एगेन थगायलांबाय प्रमद बर' बायदि सासे नेहाद गोसोनि मानसि बेबायदि नेहाद गोसोनि मानसि आं जेब्लाबो नुफेराखै पलिटिकेल डायलग जानो हागौ थानो हागौ पलिटिकेलाव थगायनाय किन्तु सोलोंथाइ बिफानावबो बे दिनै मानो बेबायदि थगायखो दिनै बे सोलोंथाइ बिफाननि इएम जानो हागौ नाथाय सासे गाव बड'फानि सानथ्रि आरो सानथौजों सोलिनाय सासे बर' फरायसा आफादनि सासे बादग' आफादगिरिमोनब्ला बेबायदि बे खोथाखौ थगायलांनाय नङामोन मानो थगायखो नेक्स्ट फाइनान्शियल इयारावनो दैट मीन्स गावसोरनि सरकारा गोदानै बिटिसि बिटिआराव सरकार खुंफिनब्ला बेयाव हरनोनो अरे बाबा नों सरकारावनो फैखाला मा रावजों नोङो बे खोथाखौ बुंलांनो हाखो बेखौ एसे लाजिनो सोलों प्रमद नोंनि हिनजावखौ दख'ना गाननो सोलों नोङो न'आव थाबाबो दुथि दा गान गामसा गान मिथिबाय नोंनि खोथा थगायनायखौ जों मोनथियै गैया
दिनै नोंखौ आं पार्सनेलि दुखु मोनाखै पलिटिकेलनि मुङाव पलिटिकेल खालामनो नाङा राजनितिकनि मुङाव फरायसालिखौ सोरबा फरायसाखौ थगायनो नाङा सोरबा फरायसानि बिमा बिफाखौ थगायनो गोनांथि गैया मिथिबाय नांगौब्ला आं देरहाफिनब्ला बे फरायसालिनि बिल्डिं लुनाय खामानिखौ आं मावगोन आं नोंसिनो खोथा होबाय होननानै नोंथाङा सैथो गोसोजों बुंनांगौ नेक्स्ट फाइनान्शियेल इयार होननानै बुंदों नोंनि सरकारानो जोबखाबाय बबावहाय नोङो नेक्स्ट फाइनान्शियेल इयार मोनबावखो हो 6था थांखाबाय नोंसिनि एसेम्ब्लिया जोबखाजोब्बाय सरकारानो अलरेडि बायखानोसै दा एमएमसी नांनोसै मडेल कड अफ कन्डाक्ट बेवहाय नों मा होननानै बे गफुरनि जाम्बा जाम्बि बर'फोरखौ थगायलांखो नों लेखा रोङा जानो हागौ जों लेखा गोरोंलै मिथिबाय बेखायनो बेबायदि थगायनाङा दिनै रुजुगोरा हिसाबै रुजुगोराया बाव देरहानो हाया रुजुगोरानि प्लान एन्ड पलिसिया मा इउपिएल दोलोनि बे सासे बिजाथिया दिनै बेयाव जोंनि गोदानै हाबनाय बर' गामिफोरखौ बिटिआरआव सोनायनि थाखाय गफुरनि बर'फोरा जिथुके दोनथि समस्थियाव हाबदोंखाय बिनि भटखौ गथायै नागिरदों बैयाव फेरलेबसे फेरलेबनि मोननायनि गेजेरजों देरहागोन नामा आसा खालामदों नाथाय नों गोसोखां आं नोंखौ रिमाइन्ड खालामहोगोन जेब्ला समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव सारा उदालगुरिया समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो समस्तियाव देरहादों बे समस्तियावनो बिपिएफ दोलोनि बिजाथि मानगोनां प्रेस मोसाहारि फैलाव मोसाहारि बिथाङा देरहासार जानानै थांदों अब्ला बेबायदि सासे बिजाथि थानायाव नों माबोरैहाय देरहानो रुजुगोरा नोंथां माबोरैहाय देरहानो आरो जों दिनै सरकार हिसाबै बिपिएफआनो फैखानाय बेयाव बर' रायजो राजाफोरखौ गोनो गोथो लामाजों दा दैथिंलां मानोना हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाया सिदाखा जोंहा बिपिएफ दोलोआ देरहाबानो बेवहाय साब डिभिजनआ जाखागोन बर' हारिनि गांनाय उखैनायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानैब्लाबो आउट अफ बिटिसि आउट अफ आसाम बुहुमाव थानाय बर'फोरखौनो नायखादों हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिथाङा सोरजिनानै गालांनाय जा सम्पति बेफोरखौ नोंथांमोना मुंसेबो लाखिनो हायाखै मालायनोसो हरदों इभेन गेस्ट हाउसफोराबो दिनै मोजां थासारियाव गैया बेखौ नोंथांमोना सोरनिबा बड'फानि बिमा बिफानि न'खौ बा खुरमा बाहागिनि न'खौ प्रमिला रानि बायदेवमोन होनाय बबेखौबा गेस्ट हाउसखौ हाग्रामा महिलारि बिथाङा लुनायखौ नोंथांमोना रिपेयार खालामनायनि मुङाव रिपेयारिंनि मुङाव बेसेबां थाखा जादों जाखानाय लामाखौ बोदलाब नोंथांमोना ससे लामा बानायनानै खै कौटि जादों मिथिं दावथिं खुङो नोंथांमोना हो नलेज फेस्टिभेलनो माबा भुमि मेलानो लेन्ड मेलानो माबा दुरान कापनो बेबायदियावल' फैसा जादों नाथाय डेभेलपिंआ बबाव डेभेलपिं फैयोब्ला लामा दालां माखासे बिल्डिं माबा माबि लुयोब्ला बेयाव जोंनि बर'फोरानो जोंनि बिटिसिनि थागिबिफोरानो हाजिरा मुजिरा मावनानै मोनजागौमोन बेखौबो नोंथांमोना सेख'नानै जादों लोगोसे जाय हाग्रानि साखाथि बाखाथि थानाय बर' आइ आफाफोर बिथांमोनखौबो नोंथांमोना बै बन लाइ गोरान बेखौबो लायहोआखै मैखुन लायहोआखै हाग्रानि बै जोंहा खेरा दाबसिनि मानामुनि बायदि बायदि थायो बेफोरखौबो नोंथांमोना लायहोआखै हाग्रायाव बानो बुदों दिनै फेरेंगाया मा जादों हा फेरेंगाया गावनि पिएसजों 18 कौटि लाना खारजाना दिनै प्रेसार जादों नोंथांमोना माखौ सानदों दिनै इसेबां बर' हारिनि थाखाय नांनाय फेरेंगा सासे व्यक्तिया दिनै मानो कौटि थाखा आरजिनानै बिथाङा कारापसननि मुङाव साख्रिनि मुङाव दंफांनि मुङाव थाखाखौ गावनि आवथायाव लानानै दिनै मानो सासे नंखाय बाखाय पिएसजों लाना खारजादों बेफोर मानि इसोरा कारापसन गैयै कारापसन मुक्त फ्रि सरकार सालायग्राया बेबायदि नामा लाजिनो सोलों बिखा दङब्ला लाजिनो सोलों इउपिएल दिनै नोंथांमोनखौ नोंथांमोननि टिसिएलसि चेयारमेन नोंथांमोननि सापर्टार गासैबो गारनानै बिपिएफजों फैजोबबाय अब्ला दिनै माखौ लानानै नोंथांमोना थांनानै थागोन आंथ' बुंदों प्रमद दिनैबो सम दङ नोंनि गोरोन्थिखौ नोंनि जिथु गोरोन्थि बेखौ कनफेस खालामनायनि नोंहा दिनैबो सम दङ खिन्थु गफुर आलामाव फैनानै थगायनायनि नों बिदिन्थाफोरखौ दा दिन्थिबाय था मिथिबाय जोंबो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों अनसायो खिन्थु थगायनाय होनोब्ला जों जथ' किन्सित खानाय दोंसेबो जों सहायनो हाया नों सोरलायबाय था हो प्रमद मा खालामनो नोङो
नों बायदि हाजार हाजार फैबाबो जोंखौ खानाय दोंसेबो सोमावनो हाया मोनथिबाय। बेखायनो आं बुंदों बर'फोर बै इउपिएलजों प्रमदजों दैदेनजानाय इउपिएल सरकारखौ कुनु फोथायनांगौ गैया। दिनै सोरबा आबसुआबो बिथांमोनजों थानानै बर' हारिखौ खोमसिनि लामाजों लाङोब्ला टटेलि गोरोन्थिया आबसुनि जागोन होननानै आं बिनन्जया बुंगोन, मुगानि थान्दैया बुंगोन, दिनैबो बुंगोन आङो मोनथिबाय। दिनै जे बुस्थुआ सैथो बायदि जानो थांदों बेबायदि जों सैथोजों थां मोनथिबाय। दिनै एफाग्राब इउपिएल दोलोआव थानानै खामानि मावबोनायफोरा दिनै मानो बिबान नागार नागार फैदों बेफोरनो मोनसे मोनसे इसारा। स' आं बेखौल' बुंदों गहपुरनि बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना थगायनो नाङा। नोंसोरो इउपिएलआ टटेलि रुजुगोरा धोनस्रि समष्टि हिसाबै नैबेखौ मोनबाबो नोंथांमोना देरहाया आरो मोना। मानो मोना? नोंसोर नंखायखौ बुङो, नोंसोर नंखायनि साफा साफा एजेन्ट, नोंसोर नंखायखौ बुंग्रा। बेखायनो दिनैनि समाव नोंथांमोनजों रावबो गैया, आथोनाबो गैया, चारेनाबो गैया। इउपिएल हिसाबै नोंसोर लांदां। स' बेखिनियाव बेखौनो बुंबाय, दुखु मोननांगौ खुनु बाथ्रा गैया। दिनै आबसुनि खोथा खोनासंनांगौ बाथ्रा गैया, दिनै इउपिएलनि खोथा खोनासंनांगौ गैया। आरो प्रमद बर' बुंनाय बियो बै 50 लाख गंनै फरायसालि लुखांनो होनाय बे बाथ्राया माने टटेलि नंखाय। दिनै गैलानो बिटिसि सरकारनि जिथु एसेम्बलि जानाय, हो बोथोर लायै बोथोर 6 मासनि उनाव खनसे बिटिसि काउन्सिलनि एसेम्बलिया जायो, बेयाव बाजेटफोर जायो, हो फाइनान्सियेल इयार जायो। बे फाइनान्सियेल इयारा टटेलि जोबखाजोब्बाय। नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव बे फरायसालिनि थाखाय 50 लाख हरगोन होनना फिथा हास'दों। दिनै नोंनि सरकारा फैखायानोबा फैखाया। हाजार बुंबाबो इउपिएलआ प्रमदआ सरकाराव फैया। मा होननानै बेबायदि खोथा बुंखो? एसे लाजिनो सोलों। दिनै नोंसिनि मानसिया नोंथांमोनहा टिकेट होनाय लोगो लोगो सोर फैदों आरो दा सोर फैबावगोन? प्रमद रोङाबा जोंनाव सोंहर, नैबे खर'आ ओरैनो नङा, लोंग्रा जाग्रा जानो हागौ। नोंनि बायदि थगायनाय गियान गैया जोंनाव। स' थेंक इउ सार, बिपिएफ प्रेमि हिसाबै नोंथांमोना गोरायै था। जोंना हाइकमान्डआ सोरखौ होयो होथों, जा समष्टियाव जेखौ होयो होथों, आरो हाइकमान्डआ जेरै निर्देश लायो, जा डिसिसन होयो, जा अर्डार होयो बेखौ फल' खालामनाया जों बिपिएफ प्रेमि, बिपिएफ सापर्टारफोरनि बयनिबो साफ्रोमबोनि दायित्व। स' थेंक इउ all of those who are like BPF political party. So again I thank all of you. এটো হল রাইজে সিলেকশন করিব যে 26ত কার সরকার হব, বিজেপির হব না বিপিএফর হব না ইউপিপিএলর হব। আজি ইউপিপিএল আছে বুলি যে এটো মই চালো কাগজখন, তেওঁলোকে যিকোনো স্কিমৰ পেমেন্টটো 26ত দিব, মানে 26-27ৰ পেমেন্ট কৰিব। কেনেকৈ কৰিব? মানুহক কি ইমান বুৰ্বক বুলি ভাবিছে নেকি? বিটিসি যিখিনি বখাবখ কৰে মানে 26টা জনগোষ্ঠী ইমান বেঙৰা বুলি ভাবিছে নেকি তেওঁলোকে? এটোতো কেতিয়াও নহয়। এটো কিবা কৰিব পৰা আছে নেকি বাৰু কওকচোন? ইয়ানি কি তেওঁতো সবতকৈ শিক্ষিত বলে সংগঠন চলাই আহি পেলাই আজি চিফ হৈছে, হয়তো নাজানিলে তেখেতে বাজেট কেনেকুৱা থাকে, হয়নে নহয়? তো সেইকাৰণে তেওঁ অলপ জানিব লাগিব, শিকিব লাগিব, তাৰ পিছতহে বাজেটৰ মানে হেৰিটো এৰিব লাগে। মানে এইটোতো কোনো পথেই নহয়। মানে আমাৰ যিমান ঠিকাদাৰ আছে বিটিচিত বা বাহিৰৰ পৰা বিটিচিত যিমান ঠিকাদাৰে কাম কৰি আছে তেওঁলোকেও অৰ্ডাৰ কপিটো চাই লওক।